बे समाव मोब्लिब बिलखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब। रायजोआव स्मार्ट मिटारखौ लानानै अजद होनाय समाव गिबि मन्थ्रिया मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोब्लिब बिलखौ लानानै गोनांथार बाथ्रा फोसावदों। फैबाय थानाय समाव मोब्लिब बिलखौ बाङाइ खालामनानै होनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया। फैगौ बोसोरनि 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिबनि बिलखौ 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया। स्मार्ट मिटार आरो मेनुवेल मिटाराव 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होगोन। रायजोआव मोब्लिब बिलखौ लानानै अजद होनाय समाव गिबि मन्थ्रिया बे गोनांथार बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों आरो गिबि मन्थ्रिया स्मार्ट मिटाराव जेबो उफ्रा रोखोमनि मोब्लिब बिलखौ बारायनाय जायाखै होननानै फोरमायथिनानै होदों। बे समाव मोब्लिब बिलखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब। रायजोआव स्मार्ट मिटारखौ लानानै अजद होनाय समाव गिबि मन्थ्रिया मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनानै होदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोब्लिब बिलखौ लानानै गोनांथार बाथ्रा फोसावदों। फैबाय थानाय समाव मोब्लिब बिलखौ बाङाइ खालामनानै होनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया। फैगौ बोसोरनि 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिबनि बिलखौ 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया। स्मार्ट मिटार आरो मेनुवेल मिटाराव 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होगोन। रायजोआव मोब्लिब बिलखौ लानानै अजद होनाय समाव गिबि मन्थ्रिया बे गोनांथार बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों आरो गिबि मन्थ्रिया स्मार्ट मिटाराव जेबो उफ्रा रोखोमनि मोब्लिब बिलखौ बारायनाय जायाखै होननानै फोरमायथिनानै होदों।